थैनि सुइनांगौ थैनि सुइ हरबाय रायजो बयबो दा बे गोरिब गुन्द्रानि आइ आफानि थैनि सुइखौ लांनानै दिनै जोङो बड'लेण्ड रायजो नांलिया होननानै रायगारनानै हरदों बेखौ जोंहा जानाखि बड'लेण्ड रायजो दाबिनि दा जुजिनाय दंमोन मानसिनि नागिरथ' गोबां माने खस्थ' मोनदों गोबां जेल जादों बुथार जादों दा दिनै बे गासैबो जोंनि सेक्रिफाइस जोंनि बावसोमनाय बेखौ दिनै जों सेस मोनदों थैनि सुइ बिदि मानसिया सोरबा अफिसार लायो सोर थैनि सुइखौ लागोनलाय नोंनो नांगोन आं नांगोन दा सोरबा नांगोन ना रायजो सोरबा बे थैनि सुइखौ सोर लागोन बयबो मुगैयोना अबेबा गोजानाव थैब्ला जों बेखौ गथ' गथाय खारखोमायो आरो थैनि सुइ होलायलाय सोर लागोन सोर अफिसार लागोनलाय आरो जाय अफिसार लागोन बे सासपेन्ड जागोन बियो सोरखौ लायोब्ला आरो रावबो लाया मानोना थैयाव थायो जन्दिस थायो ओइड्स थायो केन्सार थायो टिबि थायो बायदिसिना बेमार इनफेक्सियास बेमार होनना बुङो बेखौ बारदेरग्रा बेमार थायो दा बेखौ सोर लादों रावबो लाया दा बे रायजोफोर जों थगायनानै आइ आफा गाबोन थगायनानै मेम'रेन्डाम फैनानै नैबे सुक्ति बड'लेण्ड रायजो नांलिया होननानै लिरनांगौसो जायो जोङो बड'लेण्ड रायजो नांलिया बेनो फाइनाल जे बिटिआरआ जोंना फाइनाल जोब्बाय रियालि आरो बे बिटिआरआव जोंनि जायगायाव मोनखानाय गोहो बेखौ सेस खालामना फैदों दा जोंहा मोनदोंमोन मोनब्रै जिल्ला दा बे जिल्लाखौ दिनै मा खालामदों बे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों गामि दानख'जोबनानै सेस खालामना दोननायमोन गामि दानख'जोबनानै जेराव माने जोंनि थाखानाय मानसिफोर दं जुगनिफ्रायनो गुबुन हारिनि मानसिफोर मिलायनानै थाबाय जों जेराव एखेलगे मावबाय रुजु रुमु बयबो ज' माने बिटिसिआव थानानै स्किम लादों मावदों डेभेलप जादों जेरावबो गोबांनो दा दिनै बेखौनो मा खालामनानै बे सुक्ति गेजेरजों गामि दानख'नाय माने मोनसे गोरोबथा खालामफैदों आरो बे सुक्ति गेजेरजों लिरनानै लाना फैदों जे जोंनि बे जेसेबां हारसा गामिफोर दङ बर' नङै गामिफोरखौ दानख'जोबनांगौ बेबायदि सुक्ति लाना फैदों दानख'जोबनांगौ गासैबो दा बे दानख'नानै मा जागोन बे अब्ला 50% बारा थानाय बर' गामिफोरखौ अब्ला मा जागोन बेलाय दानख'नांगौ ओरै सिगांफोर गेट गसाइखौ थाया गासैबो बै आमिन खाथा थुलसिनि बेबो थाया जों दतमानि माबासिम थांगोन मा होनो बे बरागारि उफुना ब्रह्मनि जन्म जायगा बेखौ थांगोन बावनो जोंहा बे जोंनि बे दिफ्लाय दै बेयाव थांगोन खालि फुजिम लाम दानखौ जागोन खालि फुजिम थाङोना अब्ला बाराय जागोन बेलाय बियाफोर थाया सेस दाननानै थांजोबगोन मा जागोन रायजोआ दा बे सुक्तिखौ लानानै जों गभर्नमेन्टनि मोनथाम बिटिसिखौ सेस खालामनाय जायो आरो बे सुक्तियाव बर' रावा एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज लिरना लाबोदों बेवहाय जेराव बिटिसि सुक्तियाव बर' रावखौ अफिसाव बे जाम्बा जाम्बिफ्रा रायज्लायदों हारसाजों लोगोसे गुबुन रावजों लोगोसे बर'आबो जाहाथे बयबो बेयाव बाहायनो मोनो जाम्बा जाम्बिफ्राबो थांनानै जाहाथे बर' भाषा रायज्लायनो मोनो दा बेफोरखौ बे सुक्तियाव लाबोदोंमोन खिन्थु बेखौ दिनै मा जादों दाननानै होबाय दा बेफोर बाथ्राखौ जों दिनै बुंबाय थादों बेफोर बाथ्राखौ जों अफेनलि बुंबाय थादों दा जों जेबो गैया बे बिटिसि बिटिआर सुक्तियाव जेबो गैया बे बिटिसि सुक्तिनि जानाय गोहो बे गोहोखौ सेस खालामनायनि सुक्ति बियो बेखायनो जोङो जावले जों बुंबाय थादों ओमफ्राय जेब्ला जावले बुंबाय थायो डिफेन्स गभर्नमेन्टजों इउपिपिएल नेताफोरजों जोंखौ माने डिबेट खालामनो नाजादोंमोन डिफेन्स गभर्नमेन्टआ खिन्थु गैया डिबेट खालामनो हायाखै जों थांनो हाबाय नाथाय दाखालि लेटेस्ट डिफेन्स गभर्नमेन्टआ भारत सरकारजों सावरायदों बे बिटिआर सुक्तियाव माखासे माबा लिरना लाबोदों बिसोरो पेकेजफोर नामो पेकेजफोर दा पेकेजफ्रा बिसोर लिरनानै लाबोदोंमोन बिसोरो पेकेज माखासे डेभेलपमेन्ट पेकेज जेनेबा उपेन्द्र ब्रह्म सेन्ट्रेल इउनिभार्सिटि एट बरमा उपेन्द्र ब्रह्मनि सेन्ट्रेल इउनिभार्सिटि जागोन होननानै लिरनानै लाबोदों बिसोरो बे सुक्तियाव ओमफ्राय बिदिनो नेशनेल स्पर्ट्स इउनिभार्सिटि बेखौ लिरना लाबोदों बिसोरो नेशनेल स्पर्ट्स एखे अल इन्डिया लेभेलनि मोनसे नेशनेल स्पर्ट्स इउनिभार्सिटि लिरना लाबोदों बिदिनो स्पर्ट अथरिटि अफ इन्डिया सेन्ट्रेल एट उदालगुरि बेखौ जागोन होननानै लिरना लाबोदोंमोन ओमफ्राय बिदिनो गोबां खोथा लिरदोंमोन बिसोर गिदिर बाथ्रा लिरलांदों बे दाखालि रायज्लायनायाव जोङो गभर्नमेन्ट इन्डिया मोनसेखौ मावनो हायामोन दा उपेन्द्र ब्रह्म सेन्ट्रेल इउनिभार्सिटि जानाया तेजपुराव दंखायो होनना बुंबाय नोंसोर तेजपुराव दंखायो इउनिभार्सिटि बेयावनो थांना फरायहैदों आरो जाय बड'लेण्ड इउनिभार्सिटि जाखाबाय बेयाव फरायहैदों उदालगुरि
रेल फेक्टरि पस्ट बानायनायनि बाथ्रा बुंदों बिसोरो बेखौ रायलायनो दाखालि बे पस्ट बानाय हाया होननानै दाखालि लिरना होबाय ओमफ्राय बिदिनो नवोदय स्कुल डिस्ट्रिक्टआव जागोन होनदोंमोन बेखौ बानाय हाया होननानै लिरना होबाय भारत सरकारा बेफोरखौ दाखालि रायलायनायनि गेजेराव जाया होनबाय आरो लोगोसे डिफेन्स बर'हा 10टा माने कलेज बिटिसिनि बेखौ माने प्रभिन्सियेलाइज खालामबाय होननानै बिसोर बिराद दल दामदोंमोन रंजादों मोसादोंमोन दा बेखौ जाया फैसा गैया होननानै बुंनानै जाबाय मा जाखो बिदिबा बिसोरनि एफा गिदिर बेखौ जेनेबा लाबोनानै बर'फ्रा रायजो मोनसिगोन बड'लेण्ड रायजोआ जासिगोन होनना बुंदोंमोन दा मोनसेबो जालिया बिदिबा अब्ला बोरो नोंसिनि दुगा दुगा खोथा बुंनायफ्रा बोरो दा दिनै बे बाथ्राखौ डिफेन्स बर'मोनहा गामियाव फैनानै बुजायफैनांगौ बे रायजोफोर सेन्ट्रेल इउनिभार्सिटि जानाय खोथा दङ नोंसोरना बुंनो नामाव बे जालिया बेखौ बुजिनो सावदों गैया रायजोफोर बिसोर बेखौ बुंनो हाया बिसोरो दा दिनै रेल फेक्टरि माने बानायनाय खोथा दंमोन बेबो जालिया बेखौ बुंहैनांगोन बेखौ बुंनो हाया बिसोरो नवोदय स्कुल जायगा जायगा बानायनायनि खोथा दंमोन बेबो जालिया बेखौ बुंनो हाया NIT जानांगौमोन NITखौ जालिया होननानै गभर्नमेन्टआ लिरना होबाय NITआ माने माबा बुंखायो मोनसे स्टेटआव मोनसेल' बानायो NITखौ बे जाहैबाय सिलचराव दंखायो बे सिलचराव दंब्ला जों BTCआव बानायगौमोन जालिया दा हरै गासिबो जालिया होननाय लिरना होजोब्बाय रायजोफोर दा बेखौ दिनै डिफेन्स बर'आ फैनानै बुंफैनो हाया प्रमद बर'आ फैनानै बुंफैनो हाया बे जालिया जायखौ जों माने लिरना लाबोनो जालिया बिसोर बुंनो साहस गैया बिसोरो थगायो फिसाफ्रा बुङो गासिबो जाजोबगोन मावगासिनो दं ओरैनो बुंनो रायजोफोर जेबो जायाखै दं गैया रायजोफोर थगायनाय जे लासिंसिं मोनसे बाथ्रा मा दिनै बे सुक्तिनि गेजेरजों नोङो जायफ्रा जेल जादोंमोन सुक्तिखारिफोर बे जेल जानाय सुक्तिखारिखौ दिनै बख'नो हायाखै रायजोफोर गैया दिनै रन्जन दैमारि मोनहा सुक्ति खालामबाय बिटिआर सुक्ति दा दिनै जाय सुक्ति खालामग्रा दिनै मानो जेल जाखो पृथिबियाव खुनु रेकर्ड गैया रायजोफोर पृथिबियाव जाय जाय शान्ति सुक्ति खालामग्राखौ जेलाव जोबथों दोननाय पृथिबियाव खुनु रेकर्ड गैया बे इन्टारनेशनेल मोनसे पिस ट्रिटि दङ नियम दङ इन्टारनेशनेल पिस ट्रिटियाव मा होनदों सोरबा जुदि माने माबाजों हानजाजों गिरफ्तार फैयोब्ला शान्ति गिरफ्तार फैयोब्ला बे गिरफ्तार फैग्राखौ फ्रिडम होनांगौ फ्रि होनांगौ उदां खालामनांगौ बिसोर हगारनांगौ जोबथेसाराव दोनदों दा दिनै गोबां माने माबाफोर दंना टेररिस्टफोर दं इन्टारनेशनेल माने टेररिस्ट अर्गानाइजेसननि माबाफोर दङ बेखौ दिनै गोबाङावनो हगारदों एग्रिमेन्ट फैनाय लोगो जायफ्रा एग्रिमेन्ट फैनायाव हगारदों दिनै गोबां दावहा जालांबाय भारतजों इन्डियाजों दावहा जादों जेरै भारतजों माने पाकिस्तानजों दावहा जादों 1971 बे जुद्धआव जायफ्रा माने एरेस्ट जादोंमोन माने जुद्ध बन्दी जादोंमोन पाकिस्ताननि बेखौ भारत सरकारा गासैबो हगारफिनदों साबसिन दोननो हायाखै आरो जेराव पाकिस्तानाबो भारतनि सल्जारफोरखौ खानानै दोनदोंमोन बेखौ गासैबो हगारफिनदों रायजोफोर बे जुद्धनि नियम बियो इन्टारनेशनेल पिस ट्रिटि होनना बुङो बेखौ आरो मानो बेल' असेमोन जोंना माने अभिनन्दना